दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंगा 25थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेयो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 7 आरो 8 खालाराव जानो गोनां दङमोन। नाथाय नागारहायै खायसे उसुबिदानि थाखाय जोङो बे खालारखौ दिनै फावसायनो गोनां जादों, जायनि थाखाय दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनो लानाय जादों आरो गोदान मोनसे खालार जों थि खालामनाय जाबाय। जोंनि खुंगा 25थि बोसोरसालिया जथुमानि बानजाय आफादनि जि बिबानगिरि जोंहा मासिगिरि मन्थुस्राम सियारि बिथांनि नुजाथिनायाव लोगोसे दिनैनि नैबे समाव जोंहा लिंथुमगिरि बिथां कनभेनर बर' लोगोसे जोंनि दखरा आफादनि नेहाथारि हेमन्त बर' लोगोसे दखरानिनो गासै बिबानगिरि बिथांमोननि नुजाथिनायजों मोनसे सावरायनायनि गेजेरजों डेट मोनसे थि खालामनाय जाबाय। फैबाय थानाय जे डिसेम्बर दाननि 24 आरो 25 खालाराव साननैनि मोनसे हाबाफारि लानानै जोंनि दखरा आफादनि जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे फोरबो फालिथायखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय। दा बेवहाय जोङो आलासि हिसाबै जोंनि जि गेवलां मेल बा 25 डिसेम्बरनि जि सान बे गेवलां मेलाव जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। लोगोसे बे गेवलां मेलनि हाबाफारियावनो जोङो जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर सि प्रमद बर' सार बिथांखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायगोन आरो बिथाङाबो बाहागो लागोन। लोगोसे बे हाबाफारियावनो जोंनि दखरा आफादनि बेन्दोङाव गोलैनाय माखासे बा लोब्बा आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे जोंहा दुलाराय बाथौ गौथुम जोंनिनो बियाबनि लोगोसे माखासे गुबुन गुबुन जाथि माहारि संगठनफोर दङ, बिथांमोनखौबो जों बे हाबाफारियाव जों हांख्रायनाय जागोन। गाहायै जोङो देग्लाय जिहेथु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद बा दारकुसि दखरानि जिहेतु रुफाथि मायथाइ, दा बे हिसाबै जोंहा बै समनिफ्राय जोंनि मावबोनाय फरायसा आफादनि मावबोनानै बारग'लांनाय जोंनि आगुनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो बै हाबाफारिनि गेजेरजों बा जथुमानि गेजेरजों जोङो जोंनि जेसेबांखिनि खामानि मावलांबाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जागोन। नैबे हाबाफारियाव हांख्रायनानै जों मोनसे बरायनाय आरो मान बावनाय बे हाबाफारिया थागोन। लोगोसेयावनो बे बोसोरसालिया जथुमाजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो थुनलाइयारि बादायलायनाय माखासे खन्थाइ बा जायगायावनो खन्थाइ लिरनाय बेजोंनो लोगोसे माखासे जोङो माखासे हाबाफारि थागोन। जेरैबायदियै जोंहा स्पर्ट्स बा गेलेनायनि बिथिङावबो जोङो गोलाव खारनाय बादायलायनाय लोगोसे फुटबल बा भलिबल बेफोरबायदि जों हाबाफारि लानो थाखाय जों थि खालामनाय जादों। लोगोसे जोंहा थांनाय बा नैबे 2024 मायथाइयाव जे मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हादोंमोन, हाई सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय जि फरायसा बिथांमोनखौबो जोङो नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों जोङो बरायनायनि मोनसे थांखि लानाय जादों। दा बेजोंनो लोगोसे जोंहा माखासे मिशन दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि नैबेनि देग्लायनि जि रुफाथि मायथाइ बा जोंनि 25थि बोसोरसालिया जथुमाजों माखासे थांखि लाबावदों। बेनिनो गेजेराव मख'नो गोनां मोनसे हाबाफारिया जाबाय जोङो बिभिन्न जाति बा गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि हारिमुखौ नोजोर होनानै जोंनि हारिमुखौ नोजोर होनानै मोनसे हारिमुनि मोनसे रेलि कालचार रेलि मोनसे हाबाफारिबो जों लानाय जादों। दा बेफोरो जोंनि थाखाय मख'नो गोनां, आं बेखौ बुंदों। लोगोसे बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि मोनसे माहारियारि मेथाइ जोङो थि खालामनाय जाबाय, जाय मेथाइखौ जोङो बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो बेखेवनाय जागोन। बेयो जोंनि फोरमायनो गोनां। लोगोसे मोनसे फोरमायनो गोनां जोंहा दङ, बे जाहैबाय जोंनि फरायसा आफादनि मोनसे जारिमिनारि बिजाब
जारिमिनारि बिजाब दखरा आफादनि बै समनि मावबोनाय बारग' बिबानगिरिफोर आरो आथिखालनि समसिम जोंनि दखरानि माखासे फरायसा आफादनि जिउ जारिमिन जि हिस्ट्रि जारिमिन बेखौ जोङो बे जथुम्मायाव जोङो बेखेवनायनि मोनसे हाबाफारि लादों। दा बेनि थाखायबो जोङो आलादायै मोनसे सुजु आफादजों दानानै होनाय जादों। बेयो जोंनि थाखाय मोनसे मख'नो गोनां। लोगोसे जोंनि दखरा आफादनि खुगा लाइसि बोसोरै दिहुनबाय थानाय बेबो देग्लाय दिहुनजागोन। दा बेजोंनो माखासे जोंहा हाबाफारि थागोन, जायफोर हाबाफारिनि गेजेराव जोङो गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर होनानै जोंनि फारौ बिर होनाय हाबाफारि आरो माखासे जोंनि रुंसारि जायफोर गेदेरमा रुंसारिफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौबो जों गोसोखांनानै जों आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बेफोरबायदि गुबुन गुबुन जों हाबाफारि लानाय जादों आरो खावलायनो सानोदि नैबे जोंनि जि बोसोरसालिया जथुम्मा बा रुफाथि मायथाइ फालिथाय, दा बेवहाय आंनि खावलायनाय जोंनि माने खना खनला थानाय गासै रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा नोंथांमोन, जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन, जोंनि दारखुसि ओनसोलनि गासै मेलेमजिबि नोंथांमोन, आं नोंथांमोनखौ खावलायनाय जायोदि जाहाथे नोंथांमोना राव हारिमु धोरोम बासिलायाजासे जोंनि जि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय बा रुफाथि मायथाइ जि खुंनो गोनां बेवहाय नोंथांमोना जाहाथे बाहागो लाफायो, लैहोर लैहोर जाहाथे नुजाथि फैयो, बेखौ आङो दखरा आफादनि सासे बिबानगिरि बा आफादगिरि जानानै आङो गुरै खावलायहरो। आं बेखौनो नैबे रादाब बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय।